हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय बावहरबाय भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। आंनि दिनै भिडिअनि टपिकआनो जाहैबाय जोंनि दा बिटिसि आव सोलिबाय थानाय ज' जानायनि सायाव गोबां बाथ्रा ओंखारदों, गोबां बाथ्रा बुंदों। बिश्वजित दैमारि साराबो गोबां बाथ्रा बुंदों। फोरनि सायावबो मा फोरमायखो नोंथांमोननि सायाव आं फारि फारि देखायलांगोन। आरो जोंनि आबसुनि लिडार बिपेन बर' मानगोनां बिपेन बर' साराबो मा बुंलांखो, मा मादों बेफोरखौबो आङो नोंसोरनो देखायनो नाजागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। बिपिएफ आरो इउपिपिएलआ ज' जायोब्ला गोहो गोरा जागोन होननानै फोरमायदों बिश्वजित दैमारिया। नोंथाङा बिश्वजित दैमारिया मा बुंदों बेखौ मोजाङै खोनासंनानै ला। आरो गोबां बाथ्रा बुंदों बिश्वजित दैमारिया। না এটা বিটিএসসি তো নির্বাচন আহি আছে কারণে সেইবোৰ কথা চলি আছে আৰু প্ৰত্যেকটা ৰাজনৈতিক দলে সক্ৰিয় হৈছে এতিয়া, কাৰণ এইটো চিজন ৰাজনৈতিক দলবিলাকৰ কাৰণে। আৰু সেই নিৰ্বাচনত যিকোনো প্ৰকাৰে চবেই বিচাৰে যে ৰাইজৰ সমৰ্থন পাওক বা ৰাইজৰ লগত সম্পৰ্কটো যিমান পাৰি সিমান কৰিব পাৰক, তাৰ কাৰণে চবেই লাগি আছে। আৰু তাৰ মাজতে ৰাজনৈতিকভাৱে ইউপিপিএল বা বিপিএফ বিটিচি এলেকাত সাপোজ তেওঁলোকে দুইটাই মিলিলে শক্তিশালী হ'ব বুলি মাজত চৰ্চা চলিছে। আৰু তাৰ কাৰণে একত্ৰিত হ'ব পাৰে নেকি এই বিষয়বিলাক লৈ তেওঁলোকে কথা পতা বা তেওঁলোকৰ নেতাবিলাকৰ পৰা কিছুমান কথা ওলাই আছে। গতিকে এইবিলাক মই ভাবোঁ এইটো নেচাৰেল ৰাজনীতিত এনে হয়। চবে যেতিয়া এটা দলে অকণমান নিজকে কিবা এটা সন্দেহ হয় যে আমি বেছি লিখিব পাৰিম না নহয়, তেতিয়া কাৰোবাৰ যদি সহযোগ হয় বেছিকৈ আমি ভাল পাৰফৰ্মেঞ্চ দিব পাৰোঁ। গতিকে এই কথাটোৱে আজি ইউপিপিএল বা বিপিএফৰ মাজত চলি আছে, নেচাৰেল কথা। তাত কোনোবা বেয়া পাবলগীয়াও একো নাই। ৰাজনীতিক লাভটোতো ৰাইজে যাক কৰিব দিহে লাভ হ'ব। গতিকে চবৰে ভাবামতে চব বস্তুৱেই কেতিয়াবা নহয়। গতিকে তেওঁলোকৰ লাভো হ'ব পাৰে, কিন্তু এতিয়া সময়েহে ক'ব যে তেওঁলোকৰ যেতিয়া কি কয় বাস্তৱত ৰূপায়িত হয়। এতিয়াও তেওঁলোকৰ মাজত আলোচনাৰ ক্ষেত্ৰতে আছে। আৰু এতিয়া বাই ইলেকশ্যন আহিছে, মই ভাবোঁ বাই ইলেকশ্যনৰ আগে আগে নিশ্চয় এই বিষয়টো এটা ফাইনেল সিদ্ধান্তত আহি যাম। আৰু দুইটাই যদি মিলে তেতিয়াতো সেই নিৰ্বাচনৰ পৰাই দেখা পাব। আৰু বাই ইলেকশ্যন চিমলি সমষ্টিৰ এটাই কেণ্ডিডেট ইউপিপিএল আৰু বিপিএফৰ মাজত। এতিয়া তেওঁলোকে যি চেষ্টা লৈছে সেই চেষ্টা থাকিব। আদাৰৱাইজ তেওঁলোকৰ একত্ৰিত হোৱাৰ ক্ষেত্ৰত আমাৰ কাৰো বেয়া পাবলগীয়া নাই, বৰঞ্চ আমি চবেই ৱেলকাম কৰিছোঁ যে চবেই যদি এক হয় অঞ্চলৰ কাৰণে বা আপোনাৰ জনগণৰ কাৰণে যদি কাম কৰিব বিচাৰে সেইটোতো বহুত ভাল। ज' जानायनि बाथ्राखौ पस्ट खालामदोंमोन मानगोनां एबसुनि लिडार मानगोनां श्री दिपेन बर' सारा। बिथाङा गोबां बाथ्रा जोंनि सिगाङाव बुंदों, एबा ज' जायोब्ला जोंनि मा मोजां जागोन। आरोबाव फंसे बाथ्रा, नोंथांमोना रायजोफोरा दा दिपेन बर' सारथिं बेसेबां फोथायनाय दङ बेखौ जों उनावसो नुनो मोनगोन। थेवबो दिपेन बर' सारा मा फोरमायखो जोंनि सेराव। आसामनि एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै जिहेतु गुबुन गुबुन स्कुलाव दंखायो, स्टेटनि जिखिनि प्रभिन्सियेलाइज बा प्राइभेट बा जोंहा भेन्सार स्कुलाव दंखायो, बर'खौबो साबजेक्ट हिसाबै केन्द्रीय बिद्यालयाव थिसननायनि लामाया गेवनो थांगासिनो। बर' जि एमआइएल बा बर' साबजेक्टखौ मडार्न इन्डियान लेंगुवेज 22टा लेंगुवेज दङ बिनि एबिलिटि एनहान्समेन्ट कर्सआव अलरेडि थिसनबाय। दा बेयाव स्टुडेन्टआबो एडमिसन लानानै दं। आयदाखौ लानानै मिथिहोनो नागिरदों जे बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जइन्ट इनिसिएटिभआव गोदान दिल्लीनि जि दिल्ली इउनिभार्सिटि दङ बेयाव जोङो थांनाय समाव मानगोनां भाइस चेन्सेलर बिथांनो मेम'रेन्डाम होनाय जादोंमोन। बर' जि एमआइएल बा बर' साबजेक्टखौ मडार्न इन्डियान लेंगुवेज 22टा लेंगुवेज दङ बिनि एबिलिटि एनहान्समेन्ट कर्सआव अलरेडि थिसनबाय। दा बेयाव स्टुडेन्टआबो एडमिसन लानानै दं।
बे जोंनि मोनसे बिगिनिं जाफुंसारनाय आरो बिनि अनगायैबो मिनिस्ट्रि अफ एडुकेशन धर्मेन्द्र प्रधान बिथांनो मेम'रेन्डाम गथायनाय जादों आरो लोगोसे राज्य सभानि एमपि मानगोनां रोनगोरा नार्जारी लकसभानि एमपि जयन्त बसुमतारी बिथांमोना एबसु आरो साहित्य सभानि बे दाबिखौ लानानै धर्मेन्द्र प्रधानखौ लोगो हमदों आरो बिथांमोनाबो गावसोरनि लेभेलनिफ्राय डिमान्ड आकारै लिरनानै होनाय जादोंमोन। दा बे बेलायाव आसामाव थानाय बर' मैखोम ओनसोल बा जेराव जेराव बर' स्टुडेन्टफोर दङ केन्द्रीय बिद्यालय बे केन्द्रीय बिद्यालयाव बर'खौ साबजेक्ट हिसाबै थिसननायनि थाखाय मिनिस्ट्रि अफ एडुकेशन बा HRD मिनिस्टार धर्मेन्द्र प्रधान बिथाङा जास्टिफिकेशन बिदों आरो बिनि इंगितआ बेनो जे बे केन्द्रीय बिद्यालयफोराव बर'खौ 8 शेड्यूल लैंग्वेज हिसाबै आसामनि एसोसिएट अफिसियेल लैंग्वेज हिसाबै जिहेतु गुबुन गुबुन स्कुलाव दंखायो स्टेटनि जिखिनि प्रभिन्सियलाइज बा प्राइभेट बा जोंहा भेन्सार स्कुलाव दंखायो बर'खौबो साबजेक्ट हिसाबै केन्द्रीय बिद्यालयाव थिसननायनि लामाया गेवनो थांगासिनो आरो बेजों लोगोसे जेसेबां CBSE रान स्कुल दङ बिटिआरआव आसामाव जेराव माने भेन्सार प्राइभेट स्कुलबो दङ आरो जेराव सरकारि स्कुलबो दङ बेयावबो बर'खौ साबजेक्ट हिसाबै थिसननायनि थाखाय बे जास्टिफिकेशनाव हरनाय जादों। थामथियाव जाहैबाय CTET-खौ लानानै गोबां खेब जोङो आसाम सरकारजों गिबि मन्थ्रिजों सावरायबाय सोलोंथाइ मन्थ्रिजों सावरायबाय बर' थुनलाइ आफाद एबसु जयेन्टलि आरो बिथांमोना बुङो जे बियो सेन्ट्रेल साबजेक्ट होननानै स्टेटनिफ्राय बिथांमोना लिरनानै हरबाय किन्तु बिनि मावनो गोनाङा जिहेतु गभर्नमेन्ट अफ इन्डिया दा बेखायनो CTET-आ लैंग्वेज 1 बे अपसन पेपार जानांगौ आरो बे गैयिनि थाखाय बर' केन्डिडेटफ्रा गुबुन गुबुन लैंग्वेज अपसन लानानै CTET होनो गोनां जायो जेराव बिसोरो क्वालिफाइ जानायनिफ्राय बन्सित जायो आरो बिसोरो बेयाव एपइन्टमेन्ट मोननायनिफ्राय बन्सित जायो। फारसेथिं नोङो सेन्ट्रेल स्कुल जेराव थाबाय जेराव नवोदया थाबाय बा केन्द्रीय बिद्यालय थाबाय बेफोरावबो बिथांमोना बन्सित जानो गोनां जादों। दा बेखायनो बे CTET-नि जेंनायाबो सुस्रांजानायनि लामायाव जोङो बेखौ दिनै नुहुरदों रोखायै आरो जोबथारनायाव जाहैबाय जे दिल्ली इउनिभार्सिटि जवाहरलाल नेहरू इउनिभार्सिटि JNU आसाम इउनिभार्सिटि सिलचर आरो नेहु बेनिफ्राय तेजपुर इउनिभार्सिटि बे मोनबा सेन्ट्रेल इउनिभार्सिटियाव बर' डिपार्टमेन्ट बा बर' MIL बेयाव इन्ट्रडिउस खालामनांगौनि थाखाय बा अपेनिं खालामनांगौनि थाखाय जि जोंनि दाबिमोन बे दाबिखौबो भारत सरकारा जास्टिफिकेशन बिदों आरो बे जास्टिफिकेशना फुल प्रुफ दङ जोंनियाव। बेखायनो जों दिनै बे सावरायनायावनो बर' थुनलाइ आफाद एबसु आरो हारिमु आफादजों जयै सावरायनानै बे जास्टिफिकेशनखौ जोङो दैथायहरबाय आरो MP बिथाङा फल' आप खालामबाय थादों। बिथाङा बुंदों बे जेंनाया गोख्रैनो सुस्रांजानायनि लामायाव बेखौ जोंनो बिथाङा मोनसे बिसास होदों। दा बेखायनो बर' हारिनि गासैबो जेंना जेंसिफोरखौ जोङो मोनफा मोनफायै सुस्रांनायनि जि लामा बे लामाखौ दिनै मोनगासिनो दङ। आरोबाव आद्रा थानाय जेंना जेंसिखौ जोङो जथायै खौसेयै मावनानै सुस्रांनायनि थाखाय जेब्लाबो जोङो